हेल' ददे खबर माने आं नोंखौ बेरायनोसो लेंनो नागिरदोंमोन जामुगुरि दलां आंना हरलाय जाबायहाय देलायनाया थाब थाब ओंखारनानै फैद' दे होमबा ओइ अय थांनो नोंलाय आं बै लोगोनावसो थांनो नागिरदोंमोन ओइ मा जाखो सानैबो जेबो दे दे होमबा थांबाय थानोसै आं 1 2 3 4 5 6 7 8 मैयानि सिख्लाया मासे समायना One, two, three, four. One. Hello bos, मा खबर? मा खालामदों? नै प्रेक्टिससो खालामगासिनो दंमोन एसे। आं नोंनाव मोनसे खोथासो सोंनो नागिरदोंमोन। आच्छा मा खोथा बुं दे। बै मैया नोंजों थांफानाय सिख्लाया बेखौ फसायबायमोनलां। अ बियो बिनि नामा ददेरे। बानायना होदोरा। दे दा बुंनानै होगोन आं। जागोन दे थाबनो दे। दे नों गोथार गोसोजों मोजां मोनोना आं हले नों गोथार गोसोजों मोजां मोनोलै मिहिर नों आंखौ गिदों आं गुबुनफोर बायदि नङा थ' थगायलाबायग्रा नों आंखौ फोथाय आं नोंखौ नुजेननायावनो फसायखादोंमोन आंबोथ' नोंखौ फसायखादोंमोन ददरे नाथाय नोंसोर जाबाय गोजौ थाखोनि जोंहा जाबाय गाहाय थाखोनि नोंखौ माब्लाबा मुगैयाथ' मिहिर मोजां मोननायाव गोनां गैयै जेबो फैया गोसोजों गोसो गोरोबबानो बेयावनो गोजोन दं आं थार गोसोजों मोजां मोनो मिहिर आरो जेब्लायबो मोनबाय थागोन नै नोंबो आंखौ माब्लाबा गोदो गोदो बुंनानै नागारलांबासो गासैनिबो गोसोआ एखे जाया मिहिर नों आंखौ फोथाय आंनि गोसोआ थार गोसो नंगौना आया दाबो ओंखारनाय जायाखै आया ओंखारनोसै र' जिराय ए बाबु फैदों फै जिराय फै मादै दिनै आंनि बार्थडे ददेरेखौसो लानो फैदोंमोन आं फिफायासोहाय थिनहरगोन ना थिनहराथाय ददेरे ओइ ददेरे अ नोंबो दंफैखायो होनबा मोजाङानो जाबाय दे आदै दिनै आंनि बार्थडेमोन ओमफ्राय आं ददेरेखौसो लानो फैदोंमोन आं मिथिखायो नोंसोर बायदि मानसिखौ गाहायनि मानसि गाहायावनो थानो नाजा गाहायनि मानसिया गोजौ गाखोनो दासान आं मिथिगौ नोंसोर बायदि गाहाय थाखोनि मानसिया मा सानो नोंसोर बायदि मानसिया चान्स मोनोबा गोजौ गाखोनो नागिरखायो बिफा नों बेफोरखौ मा बुंनो सानखो मोजाङै बुङा नाय मानो बेखौ नाय माबे नै सार बेखौ नायलाय बेथ' आंनि फिसाजोसो बैयाव नुदों नों सार बिसोरो सानैबो सानफ्रामबो लाइन मारिदाबाय थायो बै क'क्राझार दालां खाथियाव नंगौ नामा बेखौ आंनि वाट्सएपाव हरना दोनलाय बेखौ औ सार एसे माबा मोनसे मोनबा मोजां जागौमोन नामा बेखौ नों जेबो सिन्था खालामनाङा आं दा हरगोन जागोन सार ओं दे साल्ला फिसाजोखौ बारा हगार गाज्रि खालामबाय ना नोङो भारत फंबाय औ सार फिसालाखौ मोजां सामलाय नङाबा बाथ्राया गाज्रि जागोन सार दिनैनिफ्राय बिदि जानाय नंला आरो आं फिसालानि जानानै निमाहा बिनाय थाबाय सार बाबा बेफोरखौलाय मानो निमाहा बिलाय जाबाय दे फिसा नों थांबाय थादो नोंना दा लोगोफ्रा नेबाय थागोन
थांबाय थांसै आं इमान थाब थाङो बेजे फैलाय है मा जालायखोरा दे बुं दसे थाथ' इमान हर जाबाय आं थांबाय थानोसै एफा थाब थाङो नामा दा हराव रावबो नुखायाथ' हरनि 2टायाव सोर नुनो जोंखौ बाबा आं बेखौ मोजां मोनो बेनाव आखाइ थिखोयोब्ला आंनावबो थिखो बाबा बाबा आरे नों गिदिर गोलावजों मानो जुजिगासिनो दङ आं दिनैसिम आखाइ होफेराखै गथ' आं आखाइ होनांगौबा बाथ्राया गाज्रि जागोन बावदो बेफोर मोजां मोननायखौ इम्पसिबल बाबा आं गावखौनो बावनो हागोन नाथाय मिहिरखौ आं बावनो हाया जाबाय दे आइ बिफायाबो सिरि थादो मा सिरि थानो बाबा मोजां मोननाया साननानै जाया मोजां मोननाया गोसोजों गोसो मोजां मोनलायनाय जायो आरे नों खमसेखौनो बुजिदो ना बाबा आं ददेरखौ बावनो हानाय नङा बावनो नांगोन अके नाथाय मोनसे कन्डिसनावसो गारगोन आंनो स्कुटि गोदान नांगौ अके नाथाय दिनैनिफ्रायनो मेहेरखौ लोगो हमनाया बन्द' जानांगोन प्रमिस प्रमिस जाबाय दे लाखिदो बेयावनो लाखिदो माखौ मिनिखो नों स्कुटि गोदान थाखायनो आंखौ गारनो प्रमिस लाबाय आरोना आरे बुद्धु बे प्रमिसखौ सेमफायफिननो थाखायसो लादोंना आं नोंखौ जेब्लायबो मोजां मोनबाय थागोन ना नोंसोर बिदिसोना र' बेखौ माबा मोनसे खालामनो नांथारसिगोन आं माबा मोनसे खालामथारगोन आं मा जाखो सार भारत फंबाय औ सार नों नोंसाराखौ सामलायनो हायैनि थाखाय आं नोंनो मोनसे बान्था हरगासिनो नों बेखौ लाना थांनानै मोजाङै नायबानो जाबाय ददेरे ओइ ददेरे माबे आंनि लोगोफोर फैगासिनो दङ नों एसे ओंखारनानै रेडि जाना थालाय ओं बाबा दिनै खामानि थाङासै नामा खामानि थांनो थिनदों नों नै बेखौ नायलाय मिस्टार भारत नोंथाङा नों फिसालाखौ मोजाङै सामलायनायनि थाखाय खामानिनिफ्राय बरनथ'नाय जाबाय अ नोंथां फैनायाव जेबो खस्थ' जाबासै ना जायाखै नोंथां जेबो खस्थ' जाबाखै र' जिरायथ' होमबा आं साहा लाना फैनि बिदिनोसै आदसा बिदिथ' बांद्राय दै लोमफेराखै जा अखा हानायाबो एसे खम जाखाबाय जोंनिथिंथ' अखायानो अखा हागासिनो दं दामानि नोंथां बे आंनि बिसि आरो बे आंनि फिसाजो खुलुमबाय आं माबाफोर रायलायहै अ आदै आं बेखौनो सानखादोंमोन फै आंनि मान सनमान जागोन गेदेर नामालै गोलावबो बे मिथिथारा गथ'आ माथो बेलाय लोगो नोंना फिसाजोआ जा समायनाखा नोंसोर जेरै नुदों बिदिनोसै आरो आंना फिसाजोआ गार्डेनाथ' बिराद मोजाङानो फसायबायलां गाहायावथ' बाबा मोना जों सानैनि खोथा रायलायगासिनो दं
ओमफ्राय बेयाव जों सानैजों सिरि सिरि सरि हा आं फनाव एसे बिजि सोङा नामा नों सोरजों बिजि सोरजों बिजि आंनि बयफ्रेन्डजों आया नों खोनानानै दुखुसो मोनबाय नामा मोनाखै सेंग्रा सिख्लानानै बयनाबो मोजां मोननाय थाखायो आंनाबो दंमोन हाबा जाखोना बेफोरखौ लासैनो बावलांखागोन इम्पसिबल बेबायदि हेन्डसाम मनसुला सेंग्रा मोननो खाफाल नांगोन आं मोनसे खोथा बुंनि जुदि आं नोंजों हाबा जायाबा इमान स्ट्रिक्ट नोंनि बाबाया आरो नोंनि बाबानि बेरेखा खामानि मावनो बे माब्लाबाबो जानाया बिसांनो जागोन बिमा बिफाया स्ट्रिक्ट बिसांनो जागोन बिनि फिसाया बाहेराव लिलिमाय जों सामफ्रामबो बिदिनो लोगो हमखायो हाय लासै हो खानायानो अबस्था गैला मा खालामना लायो फालाय एन्जर जानाय बायदिसो जाजोब्बाय हाबाया समबाराव जामारबायना दे जागोन दे जागोन ददेरेहाय बाबा समबाराव आंनि लोगोनि फिसालानि हाबा दं नोंजों हा बाबा आंनाव सोङा गारा मादि फिक्स बानायखो नों आं मिहिरजोंसो हाबा जागोन मिहिरा सासे मोजां मानसि आरो डिग्री गोनांखा सानसेब्लाबो जब मावखागोन आरो आंबो मावगोन सिरिथा नोंनि बे टेम्पारखौ जुदोबा मोजां सामलायनो हाखागोन आरो आं बेनोनो हरखागोन बिफा एसे सानना नायबावदो नामा सिरिथा बिमा गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों फिसाखौ सामलायनो हायाखै आंखौसो बुंनो फैदों नोङो मिहिर इमान गिदिर गर्व जाबाय बाबाया आंखौ समबाराव हाबा हरसिगोन माबा मोनसे खालामदो ना थ' जोंहा खारखुमा लांसै सानैजों शाला नोंनि आफाया इमान गोसो गाज्रि हो नों आंनि बाबाखौ मारै बिदि बुंनो हाखो बेखौथ' उनावसो नायगोन आं र' शाला आंनि बाबाखौ खामानिफ्राय होखारहरनानै आरो आंखौबो दंबावदोंसो बियो ब्लाडि चिप्टार हा ददेरे सिरिथा बाबा बाबा बियो आंखौ बुदों आं बेखौ सैया बाबा बियो नोंखौ बिराद गाज्रि बुंदों बाबा बेखौ बेनिफ्राय होखारहर दानो बाबा आं सिगाङावनो नोंनि खोथा खोनासंनांगौमोन बेजों जों जेबो समायानो बेखौ होखारहर दानो नायनो बाबाय आं आरो आं जदबजोंनो हाबा जानो राजि ओंखारलां आंथ' जेबो हमनोनो हायाखिसै आं सानदोंमोन नों मिहिरखौ जोबोर मोजां मोनो आयै बियो बाबाखौ बिराद गाज्रि बुंदों आं सहायनो हायासै होमबाबो मिहिरजों आंजों जेबो मिलायखायानो इस माखोबा अबाव जों बायदिजों आइ नों जेबोथ' साल खालामाखैना आरे आयै सब मोजांनि थाखायसो जाखायो नै बे नोंनि बिफाया हाबानि थाखाय बायनानै दोननाय वाव थेंक इउ आइ र'
Bosनो फन हरनांगौमोनलै। हेल' बस, माब्रै दंब्रा? माथो एसे माबा माबिसो खोनालाबायदां। बस बिदिनोसै। आंनो नोंनि स्कुटिखौ नांगौमोनलै दिनै। दे बस, गारिखौ दा मेनेज खालामनानै होगोन आं दा हाबायावसो थांनो ओंखारदों। हरलाय आं मालाखौ गानहोनो। आयै आं थांसिगोन ना। थांसिगोन माने हाबा जानानै थांसिगोन ना आङो। उफ गिलायदोंसोमोन आङो। बे सेंग्राया जा साइज। मालाय फट' साफायनायाव डिस्टार्ब। जा डिस्टार्ब। Bithorai, दाबो जायाखै नामा देलायनाया? माथो रुमावनो गैया? हा? नोंसोर Bithoraikौ बाहेरायाव थांनो नुदों नामा? न' गैया नामा? मिहिरजों थांबाय बियो। थलाय नागिरहैनो थलाय। आरे ददे दाबो जायाखै थ' थांसै फैदो। एक सेकेन्ड ड्रेसखौथ' आच्छा सोलायनांगौ। बाबा दे ड्रेस सोलाय आं बाहेरायाव नेगासिनो दं थाथ' ओंखारना फै। जाबायलै जाबाय। खाथियावनो दं बे गाबनांला जाबाय दे। जानांगौबा जाखायो। आयु माथो खाराखैनो जायगायाव दङ। आं बुंदोंमोन ना आंनि प्लेनआ खामानि होगोन होननानै। माबा मोनसे खालामदो ना मिहिर। थ' जोंहा सानैजों खारखुमा लांसै। आरे नों गिदों? नैबे मिहिर थासान्दियाव आं समाय लानानै बुङो नोंखौ आंनिफ्राय रावबो बोखानो हाया। खिन्थु नोंनि बाबाया आंनो मोनसे लेटार हरदों। मा लेटार? बेखौ नाय। जबखौथ' उनावबाबो मोनखागोन। दा जदwgनि आरो नोंनि हाबाखौ सिफायनायसो देरसिन। होमबा मा खालाम सानखो नों? समबारनि उनाव सानसै। आरे नों गिदों? बिनिफ्राय खारगोन जों बे समबाराव। I love you. मोनसे प्लेनिंथ' दं आंनाव नाथाय एसे रिक्स। No risk. Only प्लानिंखौल' खोन्था नों। नों नोंनि बाबाखौ बुंनांगोन दि नों जदwgजों हाबा जागोन। आरे फाग्ला जाबाय नामा नों? आरे बुंनांगौल'सो ना हाबाथ' जानो हाना। जिरायथ'। ओमफ्राय नैबे राजकुमारा नोंसोर सानैनि हाबा दिना जों सानैजों ओमफ्राय बे राजकुमारिया लानानै खारगोन बाबानि केस आरो सनान माला। हुइ नांलाय बेफोरखौ। नाथाय नोंसिनि आफानि बोर मोनबा मोजां जागौमोन। बाबानि बोर दंथ' जोंनाव। माने आरो केसबो दं आंनाव।